हेलौ सोरमोनथाय हेल' सना आं सोलै जालाख' नों बिबारि नङा होनलाय बिसमुरिनि आं बिबारि नङा हा सोरनोथो हरामोन नोंलाय फंसे बुंनायखौ बुजिया नामा नोंलाय आं बिबारि नङा होनदों बे नाम्बारखौ सोरनिफ्राय मोना नोंलाय नाम्बारखौ सोरनिफ्राय मोना माने जायखिजाया बेफोरखौ मानो सोंबावनांगौ जाखोब्रा आं नोंखौ गोसोनोमोनलै नों राजि दंमोनब्ला दोन आरो फन हरबाय थाबा नांगौ फन सिंजों हाबनानै हाथायखौनो सौखाहैगोन आं आइदै गोदाव सोराव सोर सोरनिफ्राय फन नाम्बार लानानै फन हरबाय थायो आयौ मा फनजों हाबनानै हाथाय सौखाफैनो नागिरलायखोलै बियो बे सैमाखौ र' सोर गोदाव सोरावनि नाम्बार होदों बियो र' गावखौनो फन हरनानै लेंहरनायना हाय सुखोर नों गोख्रै रबार बागानाव फै नांगौ आंनो नोंखौ नै बाव दं रबार बागानाव फटाफट बे फाग्लाया आंखौ लोगो खालामनो होननानै लोगो हमनो लेंहरनाया गावहासो दासिमबो सौफैया माबायदिथाय मानसियाबो नुफेराखै आं बिसमुरिनि बिबारि माबायदिथाय मानसियाबा मोगथाङाव दिनै लोगो हमथारगोन आं हिनजाव लोगो हमनो थांनो नागारनाया माबा गोसासो दुब मोनजोब्बाय सिनिया मदरा लोगो जानांगौबो एसेल' खम नङाहाय बेबा माबायदि आखलफ्राबा मोजां ना गाज्रि बेबा बेनो होनलै मानसिखौ बोरैबा बिबारि रे नुदों मानसियाबो बैनो खोमादांहाय माथो हेंसामथारलाय गोजौ जौनो हौवायानो माबा लोगो हमनो लेंहरनायानो रायज्लायग्रोआबो आं रायज्लायग्रोनांगौ जाखोना गाव रायज्लायग्रोगोन जाखोब्रा मानसिया बिराद लाजि गोसोखांदांहाय आं रायज्लायग्रोसै खोमा सिख्लाया आंखौ नुनानैसो लाजिखोना माखोब्रा बेलाय रायज्लायग्रोलां र' नै समान जाबालाय